लोगोफोर वेलकाम बैक टू आवर गोरलै चेनेल सो नोंथांमोनखौ गासैखौबो माने गासै फरायसाफोरखौबो जोंनि गोरलै चेनेलसिम बरायनाय जाबाय सो नोंथांमोना जोंनि बे भिडिअ होनायफोरखौ माने गोरलै चेनेलाव भिडिअ होनायफोरखौ नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला जोंखौ हाजासे माने सापर्ट खालाम आरो नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानबा नोंथांमोना साबस्क्राइब बटनखौ थुनानै हो आरो गासैबो गोदान भिडिअ होनाय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय नोंथांमोना बेल आइकनखौबो थुनानै हो जाहाथे भिडिअ होनायनि लोगो लोगो नोंथांमोना थाबैनो नटिफिकेशनखौ मोननो मोनो आरो नोंथांमोना जुदि जोंनि होनाय भिडिअफोरखौ जुदि मोजां मोनदोंब्ला जेसेबां बर' फरायसाफोर बिथांमोननो शेयार खालामजालाय आरो नोंथांमोना लोगोफोरनोबो शेयार खालामनो हागोन फरायसाफोरनो स' दा जों नै भिडिअनि गेजेरजों जों मा सोलोंनो हागोन जों बेखौ जोङो भिडिअखौ गोबाव खालामालासिनो जों दा बे पार्टआव नोंथांमोनजों सावरायगोन बे जोङो एसार्टिभ सेन्टेन्सनिनो दा दिनै जों जा सावरायगोन बे खोन्दोआव बेबो एसार्टिभ सेन्टेन्सनिनो बाहागो आरो बे जों खोन्दोआव नोंथांमोनजों प्रेजेन्ट कन्टिनिउआसनिफ्राय जोङो पास्ट कन्टिनिउआससिम माबोरै जोङो लांनो हायो जोङो डाइरेक्ट टु इनडाइरेक्ट नेरेसन माबोरै जोङो खालामनो हायो बेखौ नोंथांमोनजों जोङो सावरायगोन बे भिडिअनि गेजेरजों दा एग्जाम्पल गिबियावनो जोङो होग्रोनो नागिरदों एग्जाम्पला जाबाय डाइरेक्टआव दङ डाइरेक्टआव साप'ज दङ डाइरेक्टआव मा दङ एग्जाम्पल आलारि बायदि दोङो आलारि सेड I am going to the market दा बेबायदि दङ नोंथांमोना इनडाइरेक्टआव माबोरै लांगोन बेखौ इनडाइरेक्टआव लाङोब्लाबो जोबोर गोरलै आलारि सेड आरो प्रेजेन्ट कन्टिनिउआस टु पास्ट कन्टिनिउआस प्रेजेन्ट इनडिफिनिट टु पास्ट इनडिफिनिट जों माब्ला चेन्ज जायो जेब्ला रिपर्टिं भार्बआ पास्टआव थायो बेखौ नोंथांमोना अराय सम गोसोआव लाखिनांगोन आरो साप'ज आलारि सेडनि जायगायाव नोंथांमोना जुदि सेज थानायमोनबा जोङो जेबो चेन्ज जाया जोङो कन्टिनिउआसखौ पास्ट कन्टिनिउआससिम लिरनो हाया जोङो प्रेजेन्ट कन्टिनिउआसावनो लिरनो नांगोन दा बेखौबो नोंथांमोनजों सावरायखादोंमोन स' नोंथांमोना दा बेखौ जुदि चेन्ज खालामबा माबायदि लिरनो हायो दा बेखौ जुदि चेन्ज खालामबा गिबियाव नोंथांमोना आलारि सेडखौ लिरग्रोनांगोन जोङो मा आलारि सेडखौ लिरग्रोबाय आलारि सेड बेनिफ्राय मा फैसिगोन डेट जों लिरनो नांगोन डेटखौ लिरबाय बेनिफ्राय मा लिरगोन नै आलारिया सासे हिन्जावसा बेनिखायनो जोङो बेवहाय सि लिरनो हायो आरो आइ थाबाथाय सि नङाब्ला हि लिरनो हायो नोंथांमोना डाइरेक्ट सि लिरगोन ना हि लिरगोन नोंथांमोना कनफिउज जागोन माब्लाबा कनफिउज जानांगौ गोनांथि गैया नोंथांमोना नैबे जा साबजेक्ट नैबे बाथ्रानि गिबि बाथ्रानि साबजेक्टआ जाबाय हिन्जावसा बेनि थाखायनो बेवहाय सि जाबाय आरो जुदि सासे सोरबा हौवासा मानसिनि मुं थानायबा जों बेवहाय हि लिरनाय जागौमोन स' बेनो जाहोना जाबाय बेनिफ्राय नैबे दा कन्टिनिउआसाव दङ प्रेजेन्ट कन्टिनिउआस जोङो पास्ट कन्टिनिउआसाव लिरनांगौ पास्ट कन्टिनिउआस लिरबाथाय मा जायो नैबे साबजेक्टजों वास नङाबा वेर जागोन स' बे थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बार बेनि थाखायनो जोङो मा लिरगोन बेवहाय वास बेनिफ्राय मा लिरगोन बेखौ लिरनो हादों नोंथांमोना भार्ब फैबाय बेनिफ्राय टु दा मार्केट बेबायदि जासिगोन स' बेनो जाबाय इनडाइरेक्ट बेनिफ्राय साप'ज डाइरेक्टआव दङ आरो डाइरेक्टआव मा दङ गुबुन मोनसे एग्जाम्पल जोङो लाबावनोसै साप'ज जितु से टु मी बिदि दङ जितु से टु मी मा दङ I am doing some दा बेबायदि दङ नोंथांमोना बेखौ इनडाइरेक्टआव लाङोब्ला माबायदि जागोन इनडाइरेक्टआव बेबो जोबोर गोरलै गिबियाव नोंथांमोना से टु मी जुदि थायोब्लाथाय नोंथांमोना मा लिरनो हायो बेवहाय से टु थाबाथाय नोंथांमोना टल लिरनो हायो माब्ला मिनि जायगायाव इउ बो थानो हानाय स' नोंथांमोना इउ जुदि थायोब्ला एसे आलादा जागोन बेवहाय जितु मा लिरगोन जों दा टल्ड मी बेनिफ्राय डेट फैबाय डेट लिरनायनि उनाव नोंथांमोना दा आइनि जायगायाव मा लिरगोन आइनि जायगायाव जोङो हि लिरनो हायो नैबेखौ नोंथांमोना नोजोर होनो नांगोन स' जोङो बेवहाय हि लिरबाय बेनिफ्राय नैबे बाथ्राया जाबाय प्रेजेन्ट कन्टिनिउआसाव जोङो जों पास्ट कन्टिनिउआसाव लिरनांगौ बेनिखायनो हिनि उनाव मा फैसिगोन वास फैबाय हि वाज डुइं साम दा बेबायदि जासिगोन जोंनियाव सामसो दा बेबायदि जितु टल्ड मी दैट हि वाज डुइं साम्स बेबायदि जागोन बेनिफ्राय आरो मोननैसो एग्जाम्पल सोलोंबाव बेनिफ्राय इनडाइरेक्टआव दङ
डाइरेक्टआव जाबाय मन्टु said my father is coming today दा बिदि दङ नोंथांमोना बेखौ इनडाइरेक्टआव लांब्ला माबायदि लिरगोन दा इनडाइरेक्टआव बेबो जोबोर गोरलै गिबियाव नोंथांमोना मन्टुखौ लिरग्रोनांगोन मन्टु said बेनिफ्राय डेट फैबाय मन्टु said that माय फादारनि जायगायाव नोंथांमोना मा लिरगोन माय फादारनि जायगायाव हिज फादार लिरनो नांगोन हिज फादार नोंथांमोना बेखौनो जेनेबा जाय मन्टुआ सासे हौवासानि मुं बेखायनो जोङो हिज फादार लिरनो हायो मायनि जायगायाव जों हिज लिरनो हायो फादारखौ जों लिरबाय आरो बे बाथ्राया प्रेजेन्ट कन्टिनिउस दङ जों पास्ट कन्टिनिउसआव लिरनो नांगोन हिज फादारनि उनाव मा लिरगोन वाज फैबाय कामिं आरो नोंथांमोना बेखौ गोसोआव लागे बेवहाय मा दङ टुडे दङ स' टुडे थायोब्लाथाय बेयो मा चेन्ज जायो टुडे थायोब्लाथाय नोंथांमोना मा लिरनो हायो बेखौ डेट डे जोङो बेखौबो सोलोंबोदोंमोन मोनसे डाइरेक्ट टु इनडाइरेक्ट होनायाव स' टुडे थाब्लाथाय डेट डे येस्टारडे थाब्लाथाय दा प्रिभियास डे जों लिरनो हायो दा बेफोरखौ सोलोंदोंमोन दा बे जाबाय मन्टु said that his father was coming that day बेनिफ्राय साप'ज आरो गुबुन मोनसे एग्जाम्पल बेबायदि दङ सिला said we are playing now बिदि दङमोन दा बेखौ जोङो मा लांनांगौ बेखौ जोङो इनडाइरेक्टआव लांबा मा जागोन सिला said that बिदि फैबाय उइनि जायगायाव नोंथांमोना मा लिरगोन उइनि जायगायाव डे लिरनो नांगोन डे जायो नोंथांमोना बैखौ गोसोआव लाखिनो नाजा अब्ला जोबोर गोरलै बे जाबाय पास्ट जों पास्ट कन्टिनिउस लिरबा मा जागोन डेजों वेर जायो दे वेर प्लेइं आरो नाव जुदि थायोब्लाथाय मा जागोन नाव जुदि थायोब्ला देन जोङो लिरनो हायो दा बेबायदि नोंथांमोना मिथिनांगोन बेवहाय नोंथांमोना माब्लाबा नावनि जायगायाव नोंथांमोना नाव लिरफ्लांनो हानाय स' बेनिखायनो नोंथांमोना कुइसनखौ बा डाइरेक्टखौ मा होनाय दङ बेखौ नोंथांमोना गिबियाव मोजाङै बुजिग्रोनानै बेनिफ्राय आरामसे लासै नोंथांमोना चेन्ज खालामलांबानो जाबाय आरो नोंथांमोना बे नाव माबे बाथ्राखौ जोङो माबायदिसो चेन्ज खालामनो हायो डाइरेक्ट टु इनडाइरेक्ट जोङो माबोरै चेन्ज खालामनाय बे सोदोबफोरखौ नोंथांमोना नाय दा बेवहाय नावा चेन्ज जायो नावा डेनसिम चेन्ज खालामनो हायो जों दा बेफोरखौ नोंथांमोना नायनो नांगोन बेनिफ्राय दा मोनसे मा जोङो नेगेटिभनि लानोसै कन्टिनिउस थानाय नेगेटिभ दा कन्टिनिउसआव साप'ज दङ दा बय said to me बेबायदि दङ बेनिफ्राय I am not learning Assamese बा बड' बिदि लिरनो हायो जोङो Assamese I am not learning Assamese दा बेनि इनडाइरेक्ट नेरेसना माबायदि जागोन इनडाइरेक्टखौ नोंथांमोना माबायदि लिरनो हागोन इनडाइरेक्टखौ नोंथांमोना बेवहाय said to दङ बेवहाय said to थाब्लाथाय नोंथांमोना told लिरनो हायो स' जों बेवहाय लिरबाय दा boy told me बेबायदि फैबाय बेनिफ्राय जोङो डेटखौ लिरनो नांगोन डेट फैबाय आइनि जायगायाव नोंथांमोना मा लिरगोन हि लिरनो नांगोन हि बेनिफ्राय बे जाबाय पास्ट प्रेजेन्ट कन्टिनिउस जों पास्ट कन्टिनिउस लिरबा हिनि उनाव मा फैयो वाज फैबाय बेनिफ्राय नेगेटिभआव दङ बे बाथ्राया जोंबो बेखौ नेगेटिभआव लिरनांगोन बेनिखायनो वाजनि उनाव जोङो लिरबाय नट बेनिफ्राय लार्निंनि उनाव जों बे भार्बखौ बे जेबो चेन्ज जाया कन्टिनिउसआव बेनो थायो लार्निं एसामिस दा जों एसामिसखौ लिरनांगोन एसामिस दा बेनो जाबाय डाइरेक्ट टु इनडाइरेक्ट खालामनाय स' बेखिनियानो प्रेजेन्ट कन्टिनिउस टु पास्ट कन्टिनिउस जोङो माबोरै जोङो चेन्ज खालामनो हायो डाइरेक्टनिफ्राय इनडाइरेक्ट बेनिफ्राय नोंथांमोना हागौमानि एग्जाम्पल नायनो नाजा बेनिफ्राय जों दा प्रेजेन्ट पारफेक्टनिफ्राय पास्ट पारफेक्टसिम जोङो माबोरै चेन्ज खालामनो हागोन डाइरेक्ट टु इनडाइरेक्ट जोङो माबोरै चेन्ज खालामनो हागोन बेखौ जोङो नायनोसै दा प्रेजेन्ट पारफेक्टनिफ्राय नोंथांमोना बेवहाय लिरना ला प्रेजेन्ट पारफेक्टआ पास्ट पारफेक्टआव सोलायनाय स' एग्जाम्पलफोरा जाबाय साप'ज डाइरेक्टआव दङ डाइरेक्टआव बिदि दङ डाइरेक्टआव मा दङ टेबोला
said बिदि दङ थेब्ला said I have passed the examination I have passed the examination दा बेबायदि दङ जों बेखौ मा खालामनांगौ बेखौ इनडाइरेक्ट सिम जोङो चेन्ज खालामनांगौ दा बेबो जोबोर गोरलै गिबियाव नोंथांमोना बेखौ लिरग्रोदो थेब्ला said बेनिफ्राय डेट फैबाय थेब्ला said that आइनि जायगायाव नोंथांमोना मा लिरनांगोन हि लिरनाय बे जाबाय सासे हौवासानि मुं बेनिखायनो हि फैबाय बेनिफ्राय बे जाबाय प्रेजेन्ट पारफेक्टआव जुदि थायोब्ला नोंथांमोना पास्ट पारफेक्टआव लिरनो नाजा स' नोंथांमोना सेन्टेन्सखौ नैबे बाथ्राखौ नुबानो मिथिनांगोन बेवहाय एग्जामाव होनाय थानाय नङा स' नैबे उमुगाव होनाय दङ बिदि होनाय थानाय नङा डाइरेक्ट नोंथांमोना कुइसनखौ नुबानो हमनो हानाय जानो नांगोन स' बेखायनो नोंथांमोना मोजाङै स्टाडि खालामनो नाजा बेनिफ्राय थेब्ला said that he बेनिफ्राय पास्ट पारफेक्टनि फर्मेसना मामोन साबजेक्टनि उनाव मा फैयो हेड फैबाय साबजेक्टनि उनाव हेड बेनिफ्राय नोंथांमोना आद्रा थानाय जाबाफोर बाथ्रा बेखौ लिरना होफिन दा एग्जामिनेसन दा बेबायदि जोङो लिरनो हायो थेब्ला said that he had passed the examination दा बेबायदि जासिगोन बेनिफ्राय आरो एग्जाम्पल सोलोंबावनोसै जों गुबुन एग्जाम्पलफोर दा एग्जाम्पला जाबाय साप'ज बेवहाय दोङो मंगला जोङो गुबुन गुबुन नोंथांमोननि गोसो बायदि नोंथांमोना मुंफोरखौ लानो हागोन मंगला said I have done the work मंगलाया बुंदोंमोन आं खामानिखौ मावबाय बा खालामबाय दा बिदि दा इनडाइरेक्टआव जोङो माबायदि लांगोन नोंथांमोना बेखौ गिबियाव लिरग्रोदो मंगला said बेनिफ्राय डेट फैबाय डेटनि उनाव मा लिरगोन आइ दङ बेवहाय स' नोंथांमोना बे थार्ड पार्सना मा बेनि जा प्रनाउन बेखौ जोङो मा लिरनो हायो हि लिरनो हायो बेनिफ्राय हिनि उनाव मा फैसिगोन हेड फैबाय बेनिफ्राय डान दा वर्क जोङो बिदि लिरनो हायो स' जोबोर गोरलै मंगला said that he had done the work बिदि जासिगोन बेनिफ्राय आरो गुबुन मोनसे एग्जाम्पल जों नायबावनोसै स' एग्जाम्पला जाबाय दा एग्जाम्पला जागोन बेवहाय साप'ज बिदि दङ नाग्रा said to me बिदि दोङो बेनिफ्राय बेवहाय दोङो my father has left for Delhi दा बिदि दङ my father left for Delhi दा बिदि थायोब्लाथाय नोंथांमोना मा खालामगोन दा बेबो जोबोर गोरलै गिबियाव नोंथांमोना बेखौ said to थाब्लासो told बिदि जों लिरनो हायो स' नाग्रा told me बेखौ लिरबाय बेनिफ्राय डेटखौ जोङो लिरनो हागोन माय फादार थायोबाथाय माय फादार होनना सोरखौ बुङो नाग्राया गावनि बिफाखौ बुंदो स' बेखायनो हिज फादार जासिगोन बेवहाय हिज फादार बेनिफ्राय पारफेक्टआव दङ जों पास्ट पारफेक्टआव मा जायो नैबे साबजेक्टनि उनाव हेड फैबाय बेनिफ्राय आद्रा थानाय बाथ्राफोरखौ लिरनो हादो लेफ्ट फर दिल्ली दा बेबायदि जासिगोन दा जोबोर गोरलै बेनिफ्राय मोनसे एग्जाम्पल लाबावनोसै बे प्रेजेन्ट पारफेक्ट टु पास्ट पारफेक्ट चेन्ज जानायनि दा एग्जाम्पला जाबाय साप'ज बिदि दङ बिजुली said I have had my breakfast just now दा बेबायदि दङ दा नोंथांमोना बेखौ माबोरै इनडाइरेक्ट खालामो स' बेबो जोबोर गोरलै जों मा लिरनांगोन बिजुली said that आइनि जायगायाव नोंथांमोना मा लिरगोन बेवहाय सि लिरनो नांगोन सि बेनिफ्राय मा लिरगोन सि हेडनि जायगायाव जों पारफेक्टआव लिरनो नांगोन सि हेड बेवहाय हेडआ मोननै जागोन कनफिउज जानो नाङा बेवहाय हेडआनो जाफिनगोन आरो नै हेडआ जाबाय जों पारफेक्टआव लिरनो नांगोन सि हेड बेनिफ्राय माइनि जायगायाव नोंथांमोना मा लिरनो नांगोन हार लिरनो नांगोन हार ब्रेकफास्ट बेनिफ्राय मा लिरगोन नोंथांमोना जास्टखौ लिरनो नांगोन आरो नाउनि जायगायाव जोङो लिरनो हायो देन दा बेबायदि जों खालामनो हायो दा जोबोर गोरलै बे जाबाय प्रेजेन्ट पारफेक्टनिफ्राय जोङो पास्ट पारफेक्टसिम सोलायनाय डाइरेक्ट टु इनडाइरेक्ट नेरेसन बेनिफ्राय जों दा
आरो मोननैसो सोलोंबावनोसै पास्ट इनडिफिनिट निफ्राय जोङो पास्ट पारफेक्टसिम माबोरै सोलायनो हायो। स' नोंथांमोना बेवहाय लिरनानै लानो हागोन। नैयाव जों दा सोलोंगोन बेवहाय पास्ट इनडिफिनिट नोंथांमोना बेवहाय लिर पास्ट इनडिफिनिटआ बेनिफ्राय पास्ट पारफेक्टआव सोलायनाय। दा माबायदि सोलायगोन जों दा बेखौबो एग्जाम्पलजों सोलोंगोन। दा गिबि एग्जाम्पला जाबाय बेवहाय दोङो अनुप said to me बेबायदि दङ। साप'ज बे दोङो I played cricket दा बेबायदि दङ अनुप said to me we played cricket। दा बिदि थायोब्ला नोंथांमोना माबायदि खालामो आरो नोंथांमोना बेखौ लास्टनि जा सेकेन्ड खोन्दो बाथ्रा नैथि बाहागो बे जाबाय पास्ट इनडिफिनिटआव दङ। स' पास्ट इनडिफिनिट दङ ना मा प्रेजेन्टआव दङ नोंथांमोना बेखौ नोजोर लाखिनांगोन। बेनिफ्राय जों दा मा लिरनो हागोन अनुप said to me थाब्लाथाय जों लिरनो हायो told me अनुप told me बेनिफ्राय डेट फैबाय। उइनि जायगायाव नोंथांमोना मा लिरनो नांगोन उइनि जायगायाव जोङो दे लिरनो नांगोन। बेखौबो जों सोलोंखादोंमोन दे। बेनिफ्राय बे मा दङ पास्ट इनडिफिनिट जों बेखौ मासिम लिरनो नांगोन पास्ट पारफेक्ट। स' डेनि उनाव मा फैसिगोन नोंथांमोना फर्मेसनखौ गोसोआव लाखिनांगोन। फर्मेसना इम्परटेन्ट। डेनि उनाव हेड फैयो साबजेक्टनि उनाव हेड फैयो पास्ट पारफेक्टआव। बेनिफ्राय प्लेनि भार्ब थ्रिया जाबाय प्ले जासिगोन बेनो जायो। बेनिफ्राय क्रिकेटखौ लिरनो हादो क्रिकेट। दा बेबायदि जागोन अनुप told me that they had played cricket। दा जोबोर गोरलै। बेनिफ्राय एग्जाम्पल आरो दंबावो डाइरेक्टआव साप'ज बिदि दङ डाइरेक्टआव गब्ला said I bought a novel। दा बिदि दङ जों बेखौ दा मा खालामनांगौ इनडाइरेक्टसिम चेन्ज खालामनांगौ। स' गिबियावनो जों बेखौ लिरग्रोबाय गब्ला said बेनिफ्राय डेट फैबाय। डेटनि उनाव नोंथांमोना मा लिरगोन आइनि जायगायाव मा लिरनो हायो बेवहाय हि लिरनो नांगोन। आरो नैबे बाथ्राया जाबाय पास्ट इनडिफिनिट जों पास्ट पारफेक्टआव लिरनो नांगोन। हिनि उनाव फैबाय हेड फैयो। बेनिफ्राय बुकनि भार्ब थ्रिया जाबाय बुक जागोन। ए नभेलखौ नोंथांमोना लिरनानै फैबानो जाबाय जोबथारनायाव। दा बेनो जाबाय बेबायदि इनडाइरेक्ट टु इनडाइरेक्ट जों चेन्ज खालामनो हायो। बेनिफ्राय साप'ज गुबुन मोनसे एग्जाम्पल लालायनोसै आरो जों दा एग्जाम्पला जाबाय she said my brother gave up the job। दा बिदि दङ। स' नोंथांमोना बेखौ माबोरै चेन्ज खालामो इनडाइरेक्टआव। स' बेबो जोबोर गोरलै। नोंथांमोना मा लिरग्रोनांगोन गिबियाव नेयाव she said बेखौ लिरग्रोनांगोन she said that बे फैबाय। माय ब्रादारा मा जासिगोन हार ब्रादार जों लिरनो हायो बेयाव हार ब्रादार जागोन। माय जुदि थायोब्लाथाय जों हार लिरनो हायो आरो नैबे सासे हिन्जावसा बेनिखायनो हार जादों हार ब्रादार बे जागोन हेड जासिगोन। बेवहाय पारफेक्टआव जोङो हेड लिरनो हायो हेड। बेनिफ्राय गेभनि भार्ब थ्रिया जासिगोन गिभेन। फर्मेसनफोरखौ नोंथांमोना गोसोआव लाखिगोन गिभेन आप बेखौ लिरफिननो हादो गिभेन आप द जब। दा बेबायदि जागोन। बे जाबाय डाइरेक्ट टु इनडाइरेक्ट नेरेसन जों खालामबाय। दा बेनिफ्राय साप'ज मोनसे एग्जाम्पल लाबावनोसै। एग्जाम्पला जाबाय बेबायदि दङ सनिया said साप'ज बिदि दङ I receive a letter from my father बेबायदि दङ। जों बेखौ माबोरै चेन्ज खालामो दा गिबियाव नोंथांमोना बेखौ लिरग्रोदो सनिया said डेट फैबाय। आइनि जायगायाव नोंथांमोना मा लिर जोङो बेवहाय सि लिरनो हायो सि। बेनिफ्राय पारफेक्टआव थांबाथाय मा जागोन सिनि उनाव हेड फैबाय हेड। रिसिभनि भार्ब थ्रिखौ नोंथांमोना लिरनो हायो रिसिभआनो जायो रिसिभ। बेनिफ्राय ए लेटार बेखौ लिरफिनदो ए लेटार फ्रम। आरो माइनि जायगायाव नोंथांमोना मा लिरगोन बेवहाय हारखौ लिरनांगोन हार फादार। दा बेबायदि जोङो लिरनो हायो।
दा बे जाबाय इनडाइरेक्ट बेनिफ्राय जोङो दा पास्ट कन्टिनिउवासनिफ्राय जोङो पास्ट पारफेक्ट कन्टिनिउवाससिम माबोरै चेन्ज खालामगोन बेखौ जोङो सोलोंलायनोसै स' नोंथांमोना बेवहाय लिरनो हायो बेवहाय एसे चेन्ज जालायगोन आलादा जागोन स' नोंथांमोना बेवहाय लिर पास्ट कन्टिनिउवासआ पास्ट पारफेक्ट कन्टिनिउवासआव बेबायदि लिरना ला पास्ट पारफेक्ट कन्टिनिउवासआव सोलायनाय पास्ट पारफेक्ट कन्टिनिउवासआव सोलायनाय दा एग्जाम्पला जाबाय डाइरेक्टआव मा दङ डाइरेक्टआव दङ साप'ज बिदि दङ नगेन said I was playing cricket दा बिदि दङ जों बेखौ मा खालामनांगौ इनडाइरेक्टआव लांनांगौ नगेन said I was playing cricket दा बिदि दङ स' बिदि थायोब्ला नोंथांमोना मा चेन्ज खालामनो हायो जों बेखौबो चेन्ज खालामनो हायो स' नोंथांमोना गिबियाव बेखौ लिर नगेन said बेनिफ्राय डेट फैबाय डेटनि उनाव नोंथांमोना आइनि जायगायाव मा लिरगोन हि बेनिफ्राय पास्ट पारफेक्ट कन्टिनिउवास इनफरमेसना जाबाय हि हेड बेनिफ्राय मा फैगोन बिन फैबाय बेनिफ्राय मा लिर बेखौ लिरनो हादों नोंथांमोना बेनिफ्राय प्लेइंग क्रिकेट दा नोंथांमोना बेफोरनि फरमेसनफोरखौ हाखानांगोन अब्लानो बेफोर गोरलै दा नोंथांमोना पास्ट पारफेक्ट कन्टिनिउवास टेन्स इनफरमेसना मामोन बेफोरखौ हानांगोन स' बेनो जासिगोन दा एन्सारा हि हेड बिन प्लेइंग क्रिकेट दा बिदि जागोन बेनिफ्राय मोनसे एग्जाम्पल नायबावनोसै एग्जाम्पला जाबाय साप'ज बेवहाय दोङो रानी said we were waiting for a train दा बिदि दङ नोंथांमोना माबोरै चेन्ज खालामो बेखौ गिबियाव नोंथांमोना बेखौ लिर रानी said बेनिफ्राय डेट फैबाय डेटनि उनाव मा लिरगोन नोंथांमोना उइनि जायगायाव मा लिरनो हायो जोङो डे लिरनो हायो डे फैबाय बेनिफ्राय पारफेक्टआव मा जासिगोन हेड फैबाय साबजेक्टनि उनाव हेड फैयो बेनिफ्राय मा फैयोमोन बिन फैयो बेनिफ्राय भार्बखौ लिरनो हादो भार्बआ जाबाय वाइटिं बेनिफ्राय फर ए ट्रेन बेखौनो लिरफिननो हादो फर ए ट्रेन दा जोबोर गोरलै नोंथांमोना अनलि मा खालामनांगोन अनलि प्रेक्टिस खालामनांगोन नोंथांमोना जेसेबांनो प्रेक्टिस खालामगोन एसेबांनो गोरलै जागोन स' जोबोर गोरलै नोंथांमोना गोरा साननो नाङा जे बेवहाय बुजिनो गोरा जादों गोब्राब जादों बिदि साननो नाङा नोंथांमोना गिबियाव टेन्सखौ मोजाङै नायग्रो बेनिफ्राय टेन्सखौ आरो जायफोर बुजि मोनाखै भइसखौ बा नेरेसनखौ नोंथांमोना गिबियाव टेन्सखौ नायग्रो अब्लानो बेफोर जोबोर गोरलै बेनिफ्राय गुबुन मोनसे एग्जाम्पल लाबावनोसै साप'ज बेवहाय बेबायदि दङ दे सेड बिदि दङ we were enjoying a party दा बिदि दङ बे जाबाय डाइरेक्टआव दङ जों इनडाइरेक्टआव माबोरै चेन्ज खालामगोन नोंथांमोना दे सेडखौ लिरगोन नांगोन दे सेड डेट बेनिफ्राय मा लिरसिगोन उइ थाबाथाय जों मिथिखायो बेखौ दे लिरनांगोन बेनिफ्राय पारफेक्टनि साबजेक्टनि उनाव मा फैयो हेड फैयो पारफेक्ट इनफरमेसन पास्ट पारफेक्ट बेखौ इउज खालाम बेनिफ्राय बिन फैबाय दा नोंथांमोना बेखौ माबोरै फैखो नोंथांमोना सोंनो हागौ बा कुइसन सोमजिनो हागौ स' नोंथांमोना बेखौ हानायनि सिगाङाव नोंथांमोना गिबियाव फरमेसन खालामनांगौ पास्ट पारफेक्ट कन्टिनिउवासनि फरमेसनाव जों बेखौ फैदो दा डेनि उनाव हेड फैयोमोन पास्ट पारफेक्ट फरमेसन बायदि फैदो बेनिफ्राय बिन फैयोमोन बेनिफ्राय भार्बखौ लिरदो नोंथांमोना भार्बआ जाबाय इनजय बेखौ लिरनो हादो ए पार्टी दा बिदि जोङो डाइरेक्टनिफ्राय इनडाइरेक्ट खालामनाय स' नोंथांमोना गोबां एग्जाम्पलफोर नायबावनो नाजा बेजों रिलेटेड गोनां बेजों सोमोन्दो गोनां एग्जाम्पलफोरखौ नोंथांमोना नायनो नाजा स' भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय आरो जों उननि भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन स' नोंथांमोना बुजिदोंब्ला नोंथांमोना कमेन्टआव लिरहर आरो बुजि मोनाखैब्ला नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों सोंहरनो हागोन स' जों उननि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ थाबैनो लोगो मोनगोन स' नोंथांमोना नुनो मोनबाय दे नै भिडिअआ जोंनिया माबोरै जाखो स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला बा सोलोंनाय बायदि मोनदोंब्ला नोंथांमोना प्लिज जोंनो अननानै नोंथांमोना लाइक बटनखौ थुनानै हो आरो मायबाफोर सोंनो दङब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंनो हागोन सिम्पलि जों नोंथांमोननि एन्सारखौ सानफ्रोमबो होनो गारनाय थाबैनो होनो गारनाय जों सानफ्रोमबो रेडिखा नोंथांमोना बेबायदिनो जोंनो सोंहरबाय थानो हागोन आरो नोंथाङा जुदि
चेनेलाव जुदि गोदानबा जोंखौ सापर्ट खालामोबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो बे नटिफिकेशन बेलखौ थुनानै हो जाहाथे गोदान गोदान भिडिअ होनायखौ नोंथाङा नुनो मोनो स' बे भिडिअनि गेजेरजों जों नोंथांमोननिफ्राय दा बिदाय लानोसै स' गोदान भिडिअ नोंथांखौ जोङो थाबैनो लोगो मोनफिनगोन होननानै बे भिडिअनिफ्राय बिदाय लानोसै स' गोजोनथों लोगोफोर बाय बाय